जोंनि अनजाग्रा सासे लें जोंनि गेजेराव दं बिथाङा जाय थाबायनो गोब्राब बेखौ बिसिम लाबोदो आं बेखौ आरज खालामग्रोनाय जागोन आरजसो खालामगोन अन्नानै बेखौ दिखांना लाबो दे दे बेखौ बिसिम लाना फैग्रो दे लाना फै जिसु हालेलुया जिसु हालेलुया जिसु हालेलुया आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर जिसु हालेलुया जिसु हालेलुया दे जों दा आं नोंनाव सोंनि नोंनि नामा मा नाम उत्तम बबेनिफ्राय फैदों नों बेबायदि थाबायनो हायै पेरालाइसिस जानाया बेसे गोबाव जाखो 6 मास जाबाय मा जायामोन जानाय पेरालाइसिस जाखादोंमोन नोंनाव मा जागोमोन हाई प्रेसार दंमोन ना ल' प्रेसार दंमोन माबा ल' हाइमोन बेनिफ्राय नोङो दा बेखौ लायाबाथ' थाबायनो हाया इसोरनि खाथियाव नों फैदों दा जिसुआ सोखायोना सोखाया सोखागोन बेनिफ्राय नोंनि आथिं आखाइ दा आथिङाथ' थाबायनो हाया जाबाय खुगायालाय खुगाया लाजेननायाव एसे बेंगा गामिया बबे गामि गामियाथ' बालाझार होनो बबे पारिस मा बबे पारिसाव गोलैयो बे पारिसाव माने सार्भिस मावथोमोन बेंटल पारिसाव दे जों नोंनि थाखाय जों बिगोन नोंसोरबो अननानै बयबो गसंना बिनि थाखाय बिनानै हो गाव जायफ्रा बेमारि बिसोरबो सोखाजागोन नों बिनानै होयोब्ला गुबुननि थाखाय साननो नामा नोङो खौल' बियोब्ला नोङो जा जों बे दुखुथिया पेरालाइसिसनि थाखाय जों बिग्रोनो नागिरदों जों बयबो बिनि आखाइ फोलावहर दे नों नङा जों बैसोरो बयबो आखाइ फारनैखौ फोलावहर नोंसोरबो सोखाजागोन बिनानै होयोब्ला गुबुन बेमारिफोरखौ नोंसोर सानदों नामा आंखौल' आङो नाथाय नों गुबुननि थाखाय बिनानै होयोब्ला नोंहाबो सोखाजागोन दे जों बयबो बुं आंनि फोरबो आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौसिन धोनि बोलोआ बिनि सायाव थाफैगोन गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौसिन धोनि बोलोआ बिनि सायाव थाफैगोन जिसु नों मावनो हायै जेबो गैया जेरै नोङो 2024 मायथाइनि सिगां ससे गोथै पेरालाइसिसखौ थाबाय होदोंमोन दिनै बे लेंखौबो नोंनि गोथार आखाइजों दांनानै मोजां खालामदो गोख्रों खालामदो हालेलुया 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 Pray tala, pray tala, pray tala, pray tala, pray tala, pray tala. Jesus. Hallelujah. Beनिफ्राय बेयो बेसे गोबाव जाखो बेयो पेरालाइसिस जानाया 6 मास बायदि जाबाय जुननि 23 तारिखआव बिबायदि जादों आरो बियो बिसा गथ'फोर साबसे दं गथ' 3
दा बाय गथ'फोर दंना गैया बाहाय सासे दङ उन्दैसिन फैनाय बाबु नों फैनाय नोंनि नामा मा नाम आंनि मुङा आबिजा सामसामारि बे नोंनि मा जायो बिमा निफ्राय नों बेसेबां फरायदों आं क्लास 6 आव नोंनि बाबाया मा जादों पेरालाइज नोंनि बाबाखौ मामाखौ अनो दा इसोर ओरै फैनाय ओरै फै नोंहा मा जायो बेनि बेवाइ जायो आरो ओरै नोङो ओरै फैनाय आदै दिनै नों फैनाय आरो मा खाजा बे नङा नों थांसै आं नोंखौ दहाय फैबाय थाथ' फैनो नाङा नों मा जायो आच्छा दे नोंसोर ओरै थायथ' दे अननानै नोङो नोंनि बिसायनि सायाव मालाबाबो दुखु मोनबायबो जानो हागौ बाबु नोङो बाबानि मामानि सायाव दुखु मोनबाय जानो हागौ अब्लाबो गोसोआव लायाजासेनो बिसोर निमाहा होयोब्ला निमाहानि गेजेरजों गिदिर सोखा जानायखौ मोनो बेखायनो इसोर न'खरनि जानानै नोङो बिहि जानानै न'खर संसार जानायाव जों मालाबा दुखु मोननाय थायो हानि मोदोमखौ लानानै दा बेनिखायनो नोङो बे गासैखौ निमाहा होनाय जायोब्ला जों गोबांथार रिथिफ्राव खोनायो सानसेखालि फिसाइया गोबांथार गावनि मोदोमखौ लेप्रसि बेमाराव गोबाव बोसोर 5 बोसोर बियो खुरिया बेमारजों बुंफबबाय आरो बेखौ मुगैनानै बिसिया नेवसिगारबाय सानसे समाव जेब्ला रिटिकआव फिसाफोरखौ लानानै जेब्ला निमाहा बियो बिनि उनाव बे मुगायावनो बिनि लेप्रसि बेमारा स्लिम जाजोब्बाय आरो बियो थाबायनो हाबाय बेनिखायनो अननाय आरो निमाहाजों इसोरनि गेदेर बोरा फैयो बेनिखायनो दा अननानै नोंनि फिसाइखौ नोङो अननायजों आथिङाव दानानै निमाहा बियो गोबा इसोर गेदेर समायना महिमा होगोन माबाफोर दाय जादोंबा अननानै मेथाइ दुखुनि दे गोबा फिसाइखौ दे जेबो दे बाबु नोंनि बाबाखौ मामाखौ खुलुमफै दे आंखौ निमाहा होदो मालाबा बोराबबाय दे बिमाखौ बिफाखौ गोबा दे दे नोंसोरबो अननानै खमा लाफैदो गोबाना नोंनि गोसोआव जेसेबां दुखु मोननाय बोराबनाय दं नों बेखौ नोंहा सोरबा सुथ्रुफोर दंब्ला बेखौ निमाहा होनांगोन हागोन ना निमाहा होनो हागोन गामियाव सोरजोंबा दुखु मोननाय दङ अब्ला बेखौ निमाहा होनांगोन नोंनि बिसिखौ नोङो निमाहा होबाय आं दे अब्ला नोङो इसोरनि मुङै नों बिनिफ्राय दे बैखौ लाबोनाय नोंनि आथिङा बेसोमोन दा नों दा बेखौ जेब्ला नोंनि आथिङा गोख्रों जायो बेखौ गारगोन ना नोंनि आथिंजों थाबायगोन नोङो जेब्ला नोङो गोख्रोंसिन जाबायगोन अब्ला नों बेखौ गारगोन ना बे आथिं अरिजिनेल आथिंजों थाबायगोन जिसुखौ नों फोथायोना दे आखाइ खबनानै होदो नोङो दा बेनिखायनो जिसुआ क्रुसआ आखायाव लादो नोङो बेखौ दोनथ'ना नोंनि जिरायग्रा थावनियाव हारसिं थाबायलांदो दे नोंसोरो दे फै जिसुनि मुङै आखाइ खबना हो दे फै दे थाबाय गोबारा आखाइखौ दे थाबाय जिसु मावनो हाय जेबो गैया जिरायदो हामबायसै दे